नों मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। मानिजाथाव आरो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन, मानोना नोंथांमोना नैबे सावगारियाव नुनाय बे मानसिया गावनि असे फिसौ जानाय 13 बोसोरनि 13 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदों, माने बेखौ गाज्रि खामानि मावदों, माने जघन्य आरो मुगै जाथावना लासिं सिं बे खामानिखौ नैबे मानसिया मावदों। बियो नैबे गथ'नि मान सन्मान एबा इज्जतखौ माने लाइफखौथ' बरबाद खालामखाबाय, सेस खालामखाबाय, फोजोबखाबाय, आरो बेजों लोगोसे गावनि जाथि बंस' बाय बाहागोनि परियालनि गन्थंखौ हाजोब्बाय, सेस खालामजोब्बाय, आरो लोगोसे गामिनि मान सन्मान जाबाय, ओनसोलनि मान सन्मान जाबाय, आरो दुलाराय बर' हारिनि बर' जाथिनि मान सन्मानखौ जाबाय नैबे मानसिया। मानोना जोङो लाइफआव दिनैसिमबो खोनाफेराखैमोन आरोना नैबेबायदि माने बिबौआ गावनि असे फिसौखौ बेबायदि गाज्रि खामानि मावनाय आरो गोरबोआव दोनलायनानै गथ' जोनोम जाहोलायनाय जोङो खोनाफेराखैमोन लाइफआव। नाथाय नैबेयो जिउआव फार्स्ट टाइम आरोना खोब जघन्य आरो मुगैथावना खोब लासिं सिं जाथाय बियो। बे समाव रायजो राजा नोंथांमोन, बे समाव नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालाम, मानोना जाहाथे नैबे मानसिखौ बयबो मोनथियो, दुलाराय बर' हारियानो मोनथियो, मानोना नैबे बेबायदि दुथां आखुनि मानसि, सासे जुनार आखुनि मानसि, सासे धोरोम गैयै, सासे फोथायनाय गैयै, इसोर फोथायनो रोङै, गिनाय गैयै, लाजिनाय गैयै सुबुंनि मानसि, आखलनि मानसि, बेखौ बे मानसिफ्रा मोनथिनांगौ। बिनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जेसे हायो एसेबां शेयार खालामनानै हो, जाहाथे बिनि गाज्रि आखल आखुआ साफ्रोमबो मानसिजों जाहाथे मोनथिजायो। जेरै मोजां खामानि मावोब्ला जोङो गोबां शेयार खालायो, गोबां जोङो गोसार होयो, माने थुलुंगा होनो थाखाय। नाथाय बेबायदि नङा, नैबेखौ बिनि गाज्रि आखल आखुखौ जाहाथे रायजो राजाया मोनथियो, बुजियो। थ' बिनिखायनो जेसे हायो नोंथांमोना शेयार खालाम। आरो बे मानसिया आयेन बायदियै, सरकारनि आयेन बायदियै, प्रखाखननि आयेन बायदियै बियो साजाखौ मोननांगौ, साजाखौ मोनगोन। बियो रोखा, बियो दाय मावदों, बियो जिथुनाखि गाज्रि खामानि, पाप खामानि बियो मावदों, बिनि साजाखौ बियो मोनगोन। आबौ। नों मा सोमोन्दो जायो? आबौ जायो। मा नाममोन बियो? बज्र। हा? बज्र। बज्र। जों माने बियो मोनानिफ्राय उदै साबाय थाबाय, हरसे उदै साबाय, जों अजानावबो लांबाय, दै जारिना होफैबाय आं बिनि माबाफोर बारफोर नांदों खोमा होननानै। ओमफ्राय हरसे नामायथारा, सानायानो नामायथारा, ओरैबायदि बाब्राबबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों सोरांसियाव डाक्टारखौ लेंहरबाय, डाक्टारखौ लेंहरनानै खाथिनि फार्मासियारि दं नालाय बेखौ लेंहरनानै होनबाय गथ'खौ जे मा जादों, बेन्डिसफोर जादों खोमा होननानै बिजि गंसे सानायनि थुबाय। ओमफ्राय बे सानाय थुनानै मानिया नालाय जों बिजनियाव सन'ग्राफ खालामसै होननानैसो लाबोदोंमोन जोङो। राजेनाव लाबोबाय, राजेना बैसोआ खमथार होननानै राजेना बानायासै। ओमफ्राय जोङो रन्जित बर'नाव लांबाय, बिनाव बिजि गंनै थुबाय, थुनानै रतन रायनाव लांनायावसो सन'ग्राफ खालामनो थिनदोंमोन नालाय बेयाव थांबाय। ओमफ्राय बेयाव बुंबाय आरो गथ'आ, आं सोंबाय नों माबाफोर खालामना दं नामा? बुस्थुआथ' जानाय टाइम जाबाय, फुरा बोलो माबा फैखाजोब्बाय नालाय। ओमफ्राय जों सोंबाय मा खालामदों नों माबाफोर खालामदों नामा? बेयाव खालामदों, उमुगानो खालामदों होननानै
नामा बजकुमार ब्रह्म। बजकुमार ब्रह्म बेयो पुमाख्रानि। दा बे खाब्लि बागान ना मा होनो बेयाव थायो। आंबो फुल डिटेल्सखौ मिथिया। लांजाबाय दा लांजाबाय। मा सोमोन्दो जायो? बेयो आंनि बिहाव जायो। आंनि बिहावनि फंबाय असे। जोंथ' मिन्थिया गाव होनदों खेबनै बानायदों होनदों। जों जेबो मिन्थिया माने खिन्थायाखैबो गथ'आ न'आवबो जेबो खिन्थायाखै। स्कुलाव थाङो बियो 8:30 थाङो। बेलासिनि 3:30 फैयो बे न'आव। जायो लोङो साइकेल सालायना सानफ्रामबो थाङो फैयो। जेबो प्रब्लेम गैयामोन आरो। मानसिया उदैयावबो नुस्राङाखै बोरै हमनो हागोन जों। जों दायनिगिरिखौ साजा मोननांगोन बेनो आंनिया। आंनि फिसानि जिहेथु लाइफआ बरबाद जाखाबाय। आंना मोनथाया माने बियो गावनि लाइफआव जाहाथे गावबो बरबाद जायो गाव साजाखौ मोनखानांगौ बेनो आरो आंनिया। फरायनाया बे 1st डिभिजन थाङो। सब समाय रल नं 1 थांखायो बियो। क्लास 8 आव फरायगासिनो मोन। बियो बैसोआ 13 जादों। आं फिसाजोना रिया ब्रह्म आरो उन्दैया जिया ब्रह्म। बियो रिया ब्रह्म। बे फिसाजोआ रिया ब्रह्म। आंनिया बन्दना ब्रह्म।